बेसेबा गोबावजों मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै आङो दारागाव थांगासिनो दोङो नै मोनथारनैसैयानो ओइ हाजोफोरखौ खाथियावनो नुदों जा एक्साइटेडखा माला सहैबावगोन हाबाब सहैथारनोसै नै खाथि मोनथारबाय गाइस थौदो अब्ला नोंथांमोना इन्टारेस्ट दङब्ला आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायफालांदो नोंथांमोनाबो चलो दा दारागावआव मोनफैबायमोन नाथाय दैयानो दिनै एकदम रानजोबनासो दङ खमथार दिनै दैया बारा इन्टारेस्ट जानाय नङा बायसा मोनदां बेनिखायनो मानसियाबो बांद्राय गैया जानो हागौ दै खमनि थाखायनो मानसिफोरा बारा गैया खोमा फैनानै थांफिनदो खोमा गिदिंनानै आं बिदिसो साननानै लाबाय आं थेवब्लाबो एसे फैथारनाय हिसाबै एसे दैयाव गोजोमना थांनोसै आरो नायदो नै निखिजाय बाहाय दङ बोहैबाय दङ दैया गाइस दैयालाय एसे दुगैनो थाखाय हामनायालाय खिन्थु साइड लाना साइड गैया आरो दैया माने एसे खम आरो बेलेग दिनानिस्राय माने एसे खम आरो दैया बेलेग दिना माने एसे मोजांसिन जायो थेवब्लाबो माने मोजां जादों दैनि गाबाबो नाय एकदम पुरा ब्लु जाथारदों माने गवा लकेल गवा होनना बुंजागोन आरो ना दारागावखौ वान अफ दा मस्ट फेभरेट प्लेस माने गवा लकेल गवा आरो ना गवायाव थांलायनाङा बरियासो इयावनो दुगैनानै गोजोननाय लानो हायो आरो ना माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि मानसिफोराथ' गासै फैफ्रामजोब्बायानो इयाव फैनो बाखि गैलानो होनना बुंजायो माने बाखि बाक्सानि अनगायै गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिया फैबा फैजायो आरो माने एसे एन्जय लाफैनो हायो आरो मोजाङानो एसे माने गोजान जायगायाव थांस्लायस्लाय बायदिसिना आसामनि बादै माने बेलेग स्टेटफोराव थांस्लायस्लाय बेयावनो फैजायो आरो बाक्सानि बे दारागाव पिकनिक स्पटआवनो फैनानै गोजोननाय लाफैनो हायो आरो नोंथांमोना अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिउफोरखौ आं दिन्थिलांबाय थानोसै কিবা কব নাকি দাদা কিবা কও ক'ৰ পৰা আহিছে আমি দৰঙৰ পৰা আহিছো দৰং বাপৰে বাপ বহুত দূৰ এই আছে দৰঙৰ পৰা আহি গা ধুই আছে ইয়াতে দাদা এন্তে চাইলো ইমান দূৰৰ পৰা আহিছে মজা ন বঢ়িয়া থেংক ইউ वेलकम Moda. Moda. Handa kuku. नैबे पाक्कायावसो दुगैनो मोजां जायोमोन गाइस दै फैबाथाय नाथाय दिनै दैयानो गैया दैयानो रानजोबदो माने दिनै अन्थाइ गोजासो आरोना माने दै फैयोबाथाय माने बे स्लपिंआवसो दुगैनो जोबोद मोजां जायोमोन आरो नाथाय दिनै दैयानो गैया मा खालामनो उपाय गैया गाइस ना सानफ्रोमबो बोथोराथ' समान थाया नालाय उपाय गैया दिनै दैयानो रानजोबदो गाइस दा जोङो न' फारसे गिदिंबोफिनबाय गाइस मानो होनोब्ला दैयानो जिबायदि जानांगौमोन बेफोरबायदि गैया ओंखायनो बारा इन्टारेस्ट मोनाखिसै बेनिखायनो थाबनो गिदिंनानै फैफिनदो बारा गोबाव दुगैनाय जायासै आरोना दा जोङो न' फारसे गिदिंबोफिनबाय आरोना दैनि थाखायनो बारा गोबाव थानाय जायासै आरो दैया खम जाहैबाय नालाय स' ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनदो कमेन्ट बक्सआव खिन्थालायबानो जाबाय अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय गाइस बाय बाय